जाथिखौ गासिखौ दानस'जोबगोन बर' जाथिखौ दोना बेबायदि थानाखौ गेहेराव खालामजोब्बाय लोगोफोर दिनै बर' फिसाफ्रा बर' बिमा बिफाया दिनै रायजोयैनो लोब लोब ओंखारनानै दिनै पुलिस थानाखौहाय दिनै सान्तिपुर आउटपस्टखौ गेहेराव खालामजोबदों बेंख'नानै लाजोबदों स' मानो लादों नोंथांमोनहा बाथ्राखौ मिन्थिनांगोन दा मानि थाखाय लादों दिनै बे जाथाया मा जादों दिनै चिरांनि घटनाया दिनै खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम माने बार जागासिनो दङ आरो बेयो जोंनि थाखाय थारैनो साननो गोनांमोन थारैनो बे चिराङाव मा जाबाय थामारदों बे चिरांनि बे फिसा मोनसे हादानखौ लानानैनो दिनै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दं बे चिरांनि अदालगुरिना मा गोलैयो बेवहाय दिनै नोंथांमोननो आङो भिडिअखौ ससे खिथाग्रोनानै आङो डिटेइलि नोंसोरजों रायलायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ ससे नायनानै लाग्रोबानो जाबाय जाहैबाय दिनै जाय रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों खहा खालामहैयो आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिना बुङो बर' जाथिखौ गासिखौ दानस'जोबगोन बर' जाथिखौ दोना बेबायदि सैया बेबायदि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो जोंनि गेजेरावहाय जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों रायजोफ्रा जों अब्लाबो जेबो खालामाखैमोन नाथाय बे दाख्लै थांनाय 20 थारिखमोन नामाथाय 19 थारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन बेखौनो बे सावहैदों स' नुबाय लोगोफोर नङा होमबा दाखालि साननैसो सिगाङावहाय जेब्लानाखि रानिखाता रेन्जनिफ्राय प्रान्जल तालुकदार रेन्जार आरो माखासे बिथांनि मावथिफ्रा माने आखायाव हाथियार गैयालासे बिथांमोना हादान फारसे थांदोंमोन आरो थांनानै मिथिनो मोननाय बायदिब्लासो दै क्लियार नङा आइ एम नट क्लियार दा बिथांमोना थांनानै माने न' लुनो थाखाय बिथांमोना हयथ' औवा थौवा माबासो खालामदोंमोन जाहैबाय आरो मानोना खेथि दङना दा आबाद मावबाय बिथांमोना माने गोरान आबादखौ मावदों दा जेनेबा सिबिं मावबाय उनाव मावबाय दा बेखौ प्रान्जल तालुकदार एबा तालुकदार रेन्जारा थांनानै मा खालामहैदोंनो दायो थांनानै बिसिनि न'खौ सावनानै गारबोदों ओमफ्राय मा होननानै बुंदों सिबिं दंमोन जाहैबाय बेफोरखौबो सावदों दा बेफोरबायदि सावनायखायसो हो आरो सिखा खंखाय खामानि मावबाय थानायखौ सिखाखौ सिखाव लानानै बे सिखाजों नोंखौ दानगोन साला कुकुर सैमा होननानै बर'फोरखौ रायदों आरो सोरबा बर' सैमा जाथि बिदि बायदि माखासे होननानै गाज्रि रावजों रायदों जाहैबाय आरोखि दा बे रायनायखाय गोरबोआव नांनानै नोंबो रायजायोबा नोंबो गोरबोआव नांगोन आंबो रायजायोबा आंबो गोरबोआव नांगोन दिनै जों रावखौबो दुसिना लाब गैया जायहा बुंजायो दिनै बर' जाथिना जुदि रायनाया जुदि सैथो मारबा रिल मारबा आरो जुदि रिल नङामोनबा दिनै बिथांमोना माने मिडियायाव प्रेस मिट होखो दिनै मिडियायाव दाखालि जेनेबा गामिनि गावबुरा जानानै गावबुरा होदोंमोन नाथाय दिनै गावबुराखौ हमनानै लांनाय जाथाया सोराङाव फैबाय दा दिनै सान्तिपुर आउटपस्टआव जानो हागौ केस होदों नङा होमबा माने फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय केस होबाय नालाय बेखौ दिनै हमनानै लांबाय दा जाथाया थारैनो मा जामारनाय बिनि आन्दोआव फरेस्टनि दायमोन ना रायजो राजाफोरनि दायमोन आरो गमामायैनो आंथ' खावलायनोसो नागिरदों जाथाया जुदि थारबा गासैबो रायजो राजाफ्रानो जुदि सैथोबा गामियैनो गासिबो थांजोबनानै थानायाव थाहैबाय था थानानिफ्राय दाफै नांगौबा जोंखौ गासिबो हमनानै लांजोब होननानै बुंबानो जाबाय बास दा बैफोर थासारियावहाय जोंनि दैदेनगिरि सारमोनहा जेनेबा थाङोना थाङाखै खबर लाहैदिया थासारिखौ सुग्लाय होनो खाथिरावहाय जाथाया बोरै जामारदों फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायमात ना बिथांमोननि दायमात बेखौ मिथिनांगोन आरो मिथिनाय बायदिब्ला बैथिंनि थानाय जायगाखौ GPS सुनो थाखाय अर्डारबो जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों अब्ला जुदि GPS सुनायनि जुदि अर्डार फैमारबायब्ला जामारबायब्ला दिनै मा खाथिराव दिनै जेनेबा मोनसे रेन्जनि रेन्जारा थांनानै सानै साथाम मानसि लानानै थांनानै दिनै मानो बेफोरबायदि खालामखो जाथायखौ मानो बिदि इसेबां गुदुं खालामनानै हैखो ना बिथाङा बर'नि सुथुरमार नामा बिथां रेन्जारा बर'नि सुथुरमार नामा थारैनो बिथाङा सिगाङावहाय मा बबेनिफ्राय रेन्जनिफ्राय फैनायमोन
दिनै जोङो मिथिगौ आरो आंबो मिथिगौ बिथां प्रान्जल तालुकदारखौहाय स' जिखियानो जाया मानो जाथाया माने सोराङावहाय जोङो माब्रैबा माने गोजानाव लाबोनो हायो नङा होमबा बिनि थाखायसो जेन' रावनिबो खहा जाया डिपार्टमेन्टनिबो खहा दाजाथों रायजो राजाफोरनिबो खहा दाजाथों गेजेराव माबा मोनसे मिमांसा जाफिनलायनानै माबा मोनसे खालामलायजायो नामा जाथायखौ सुस्रायलायजायो नामा नङाबा दिनै बिथांमोनाथ' मा सरखार नालाय सरखारनि मानसियाथ' नों जानला गंबाय नागिरा सरखारसो नालाय बिसोरो जेनेबा डिपार्टमेन्टसो नालाय डिपार्टमेन्टआथ' नों जानला गंबाय नागिरा स' बिनिखायनो रायजो राजाफ्रा एसे बुजिनांसिगोन दाना बेहाय ओमफ्राय जुदि बिथांमोना थानायाव दोनमारदोंब्ला 24 घन्टा थानायाव बेंथान थाबाय था मानोना 24 घन्टानि उनाव बेखौ जेराव हरथारनांगौ जाय मानसिखौ हमदों बेखौ जेराव हरनांगोन आरो हराबा थानायानो गेलसि दङ दा बिनिखाय नोंथां दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि सारमोनखौबो आं बुंगोन हयथ' बिपिएफआनो जाथों बा इउपिपिएलआनो जाथों मोननैबो जुदि राजखान्थि हान्जाया थांनानै जुदि माबा मोनसे जाथायखौ सोराङाव लाबोनो हायोबा मोजां आरो बेजों लोगोसे अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय जुदि बे जाथायाव बिजिर खालामहैनो हायोबा खाथिनि नांजाबनाय थानाय बिथांमोना जुदि थांनानै खबर लाहैनो हायोबा लोगोसेनो अल बिटिसि ट्राइबेल संघ मोनसे क'अर्डिनेशन कमिटि दङ बिथांमोनाबो जेन थांनानै जाथायखौ माब्रै जामारदों जेन' मोजाङै थरबिद लाहैगोन आरो थासारिखौ सुग्लायहोनो थाखाय खामानि मावगोन बेखौ आं खावलायो नङाबा दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमबाय बेलायथो बेखौ हयथ' मा केस दाथ' नोङो मा थै गनाय जाबायना बुनाय जाबाय नालाय हयथ' बाहायबा मा केस लागायखो हयथ' एटेम्प्ट टु मार्डार केस लागायखो ना मा लागायखो बेखौथ' जों मिथिला दा बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जायफोरनाखि हादान एरियायाव थानानै दङ नोंसोर एसे मोजाङै सांग्राङै थादो दिनै बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदोंबा नोंथांमोननि गेजेराव जुदि सोरनाबा जुदि मबाइल दङबा बे मबाइल खेबनानै बिसोरखौ रेकर्ड ला बिथांमोना गोसोबायदि सावमारदों ना सावमाराखै जानो हागौ बै समाव हयथ' माने बिथांमोननि आखायाव केमेराबो गैयामोन जानो हागौ नङा होमबा गोरिब गुन्द्रा जाहैबाय माथो खालामबावनो दा जाथाया दिनै थिखिबाय थिखिनायनि गेजेरावहाय दिनै माब्रैबा बेखौ सलुसन खालामनो हायो बेखौ माखासे ओनसोलनि गोरों गोराफोरनाव खबर लादो सुलु लादो आरो बिनिफ्राय थासारिखौ सुग्लायनायनि थाखाय खामानि मावनो थाखाय बयबो नोंसोरो जायफोरनाखि जाथायखौ खालामदोंमोन एबा जाथाया जाय गामियाव जादोंमोन जेन' बयबो माने सुद्रायलायनायनि माने राहा लामाखौ लायो आरो नोंथांमोना खाथि खालानि माखासे गोरों माखासे एक्सपार्टफोरनियाव मोनसे साजेसन लादो जेन' थासारिया माने गोजानाव फैनो थाखाय आं बेखौनो खावलायगोन मानोना दाया सोरनिमोन जों दा क्लियार बुंनो हाया खिन्थु दिनैनि दिनाव बेफोरबायदि थासारि जानो नांलामोन बे मोनसे जोंनि थाखाय बिराद लाजिथाव जादों बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो नाङा आरो बेखौ जाहोनो नांथायखाया आं बेखौ खावलायगोन आरो बायजोआव राजनितिनि बाथ्रा फैनो नाङा जोंनि हारिनिया दिनै बेफोर खर'फोराव गोलैनायावहाय बेफोरबायदि मोनसे राजनितिनि बाथ्रा बाव फैनो नाङा मालाबाबो रायलायनाङा बेखौ आंनि तरफनिफ्राय आं खावलायदों मानोना बेफोरबायदि राजनितिनि बाथ्रा लानानै रायलायोबा बिराद गिदिर मोनसे बाथ्रा जागोन आरोखि बेखौ आंनिफ्राय बुंनाय जाबाय थेंक इउ